हेलो लोगोफोर जे नोंथांमोननि गेजेराव आपडेट लाना फैलायबाय जे जोंनि बर'नि गेजेराव लाइमोन जे सुनदुन दैमारि आदा जे बिथाङा जे थालिर आबाद खेथि खालामदों आरो बिथाङा थालिर खेथि आबाद खालामनाया 130 बिघा आरोबाव बिदिनो गोबां माने खेथि खालामदों। मानो होनोब्ला जोंनि बर'नि गेजेराव बिदि खेथि खालामनांगौ आरो मानो होनोब्ला जुदि बिदि खेथि खालामबा मानिया जे जाय साफा सानै माने सासे सानै बिदि सुबुंफोरा जायनिखि हाजिरा कामला जे मावनानै जायो जे बा हाजिरा कामला मावालासिनो थाबा मानिया बिथांमोननि नखराव सोलिया जे बिथांमोना जे बिदि जोंनि बर'नि गेजेराव जे बिदि गोबां माने बिदि खेथि खालामबा मानिया जे बिथांमोननियाव जे थांनानै जे एसे हाजिरा कामला मावनानै जे नखरफोरा सोलिनो हायो जे आरो बिथाङाबो आदायाबो जानोखि सुनदुन दैमारि जे आदा जे बिथाङाबो फोरमायदों जे बिथाङा मा फोरमायलांदों जे नोंथांमोना नायलांदो। आबादखौ जागायदोंमोन आङो उन्दै समनिफ्रायनो आंहा आबादनि फारसे अनखांनाय दंमोन आरो मावनो गोसो दङमोन। बे हिसाबै आङो हायार सेकेन्डारि एग्जाम जेब्ला जोबदोंमोन बेनिफ्राय आङो जोंनि फानबारि हालामा थालिर आबादनि थाखाय सिगांनिफ्रायनो मुंदांखा। बे हिसाबै आङो गामियावनो आबाद दङलाय बेनिफ्राय आङो माखासे हाजिरा मावनायनि प्लास बेनिफ्राय माखासे आदब खायदाफोरखौ सोलोंनानै लादोंमोन। बेनिफ्राय बिगासे आबादखौ आङो न'आव मावनो जुरिदों। बेनिफ्रायनो न'आव बिगाथाम हा दङ। बेखौ कमप्लिट मावनायनि उनाव आङो बिजनियाव 20 बिगा हायाव आबाद मावदों। बेनि उनाव फैयै आङो दा 150 बिगानिबो बारा आबादखौ आङो बेंनानै दङ। दासिमाव मुलाम्फा बुङोब्ला जोङो 50निफ्राय 60नि गेजेराव खरसाजों जाबजों इयारलि जों बोखांनो हायो आरो 20निफ्राय 25नि गेजेराव खरसाया जोंना जायो। नोंथाङा साख्रि बुङोब्ला माखासे साख्रिखौ मावोब्ला ओरैबायदि मावनांगौ बिनि बेथना 2 लाखनिबो बारा जानांगोन बा 1 लाखनि गोजौआव जानांगोन। अब्लासो नों माबा मोनसे समाजाव गोहोम खोलैनो हागोन। आङो बेखौनो बुङो साख्रिया गावनि न'खरजों लोगोसे गावखौल' मोजां मोनसे प्लेटफर्माव लाखिनो हायो आरो जोंबादि आबाद मावनानै 150 बिगा आबादाव गैयाबाबो 20निफ्राय 25 न'खरा थांनानै दङ। दा सोरबा साख्रिया मानसिया बेबायदि खामानिखौ मावनो हानाय नङा। बेनिखायनो आंहा बेयाव गोजोननाय दङ आरो आंनि आन्दाराव जे 20-25 न'खरा थांनानै दङ बेयाव आं आरो बेनिख्रुइ बांसिन गोजोननाय दंबावो। आबादा थालिरनि अनगायै आंनाव फाथो आबाद दङ 30निफ्राय 35, ओमफ्राय माइ आबादबो दङ आरो नैबे फैबाय थानाय समाव आङो जुखाम आबादखौ 50 बिगा मावनो नागिरदों। साख्रिखौ नागिरनांगौ आं बेखौ बुङाखै जे जोंनि फरायनायनि थांखियानो गासैनावबो साख्रिल' आरो जोंनि न'खरफ्रावबो बेनो दे फरायनानै आंखौनो न'खरा दासिमबो अबजेक्सन होयो। आं 150 बिगाजे आबाद मावनानै दङ। फरायनानै एसेबां फरायनानै मानो साख्रि नागिरासै? न'सुंसेनि मानसिफ्रा साख्रि मोनजोब्बाय आं गोसोआनो गैया। थारमाने बेनो साख्रिजों गासिबो साननायखौ जाफुंजोबनो हाया। आबाद मावनायनि गेजेरजों गोबां नोङो खालामलांनो हाबाय थागोन। जाथिखौ नों सिबिलांनो हागोन, बर' न'खरखौ नोङो गोजौ फारसे लांनो हागोन, बेखार जेंनाखौ नोङो सुस्रांनो हागोन। गासिबो माने गोसोबायदि मावनो हायो आरो बेयो आंनि निजा नङा आरो आबाद मावनो गोसो दंब्ला निजा मोनसे हा थालायनाङा। बेयो मोनसे ससाइटिनि आन्दाराव लिस्टआव लानानै मावबाय थानाय आबाद आरो सासे मानसिनाव जे 100 बिगा 50 बिगा हा थानांगौआ धेमालि बाथ्रा नङा। बेनिखायनो लाइमोनफ्रा आबाद मावनो होनोब्ला जोंनाव हा गैया जों माबोरै आबाद मावनो बेखौ मोनसे कुइसन खालामगोन। जोंना न'खराव रां गैया जों माबोरै आबाद मावनो बेखौ कुइसन खालामगोन। आं बेखौनो बुङो नोंहा मोनसे मोजां कुवालिटि दङबा आबादनि सायाव नोंहा मोजां सोलोंथाइ दङब्ला नोंखौ हेफाजाब होनो उन गोबां मानसि आवगायबोगोन। आबादनि बिथिङाव होनोब्ला आङो गुबुन मोनसे जेबो सिन्था गैया। आंनि सिङाव 100टा बर' न'खरा खामानि मावनानै मोनजानांगौ। बै न'खरफ्रा मोनसे मोजां प्लेटफर्मआव फैनांगौ। दासिमबो सोरनिबा न'खराव माइरं गैयैनि न'खराव दावराव दावसि जायो, थाव संख्रि बानलु बायनायनि दावराव दावसि जायो। बैफोर न'खरफ्रा जाहाथे साबसिननिफ्राय हामसिनाव फैयो अब्लानो आंना बेयावनो जथेस्थ' गोजोननाय दं। आं गुबुनफोरबायदि माने गोबां गिदिर माहाजोन जानायनि आंनाव सिमां गैया। मार्केट बुङोब्ला मार्केटआ आंनि बागानानो मार्केट। आं बेखौ खनले बुंबाय थागोन। बेफारिनि जेसेबांनाखि थालिर गोनांथि जायो बे आंनि बागानावनो दङ। बिसोरो जेसेबां नांगौ बे कुवालिटिनि सायाव डिपेन्ड खालामगोन दामा, बे हिसाबै बिसोर लानानै थाङो।